बाबा जोबोद मोजां खौरांलै दिनै बाबा जोबोद मोजां खौरां हाब मा मोजां खौरां जाखोब्रा बालोक दिनैलाय माथो नोंना हाथायानो लोमलायलायाखै मा मोजां खौरां माने साननायफोरा जाफुंजोब्बायलै बाबा आंना साननायफोरा जाफुंजोब्बाय गासिबो मा जाफुंजोब्बाय आं होनदोंमोन ना नैबे बाबानाव फैबा गासिबो जाफुंजोबगोन होननानै ओमफ्राय जाफुंजोबबा नोंनि साननायफोरा जाफुंजोबबा मेथाइ जाहोनो होननायालाय बोरो नै बाबा आंनि आखायावनो दं नोंनि थाखाय मिस्टि लाबोखाबाय आं मा मिस्टिस लाबोदों मिस्टिखौलाय सोर जानोब्रा दाउ बेदरजों बियार लाबबानो जायो थै नोंजोंबो जायालै मा बाबा दाउ बेदरजों बियार बाबा नों सादुलायानो दाउ बेदरजों बियारजों लोंलायो जालायो नामा औ जायोबो लोङोब्रा आं सरि आइ मिन आं जाया बेफोरखौ आंनि गुदियावबो दा लाबोखा दाउ बेदरखौथ' आं नायनोबो हाया आरो बियार आं बेखौ नोंसोरखौबो होनो दा लों होननानै दाउ बेदरखौबो दाजा होननानै आंलाय सादुसो दा आंलाय दाउ बेदरखौलाय मानो जालाबायनो ए बाबा आंलाय बेखौनो बोरैबिसो सानदोंमोन आंबो लोंखाया बाबा जौ सेरेब बियारफोरखौ आंबो लोंखाया बांद्राय मालाबा सप्तासेयाव सानबाफोरल' जायो आरोना लोंनाया बांद्राय लोंखाया आंबो मा लोङा माथो सप्तासेयाव सानबा लोंबालाय माथो सप्तासेखौनो लोंफ्रामखायो नोंलाय औलै बाबा मालाबा सप्तासे 7 दिनखौबो लोंनाय जायो एसे खमखौ खोन्थाबावदोंसो आं मालाबा सानबाफोरल' लोंना सप्तासेयाव हाजेव जेवनो माथो मदारुसो नोंबो औलै बाबा एसे एनैयालाय लोंखानांगौ देहा फिट थानायनि ओमफ्राय बाबा आं लाबोनाय मिस्टिखौ जाखागोन दा जागोन ओमफ्राय मा मोजां खौरां मा खोन्थानो फैयामोन आंनो ए बाबा मोजां खौरां माने बाबा आं जायखौ फाथायनो थाखाय जायखौ हाबा लानो थाखाय नोंनाव हायना मुलि लांफैयोमोन ना बे सिख्लायानो आजिखालि आंजों हाबा जानो थाखाय रेडि जाखाबाय गावनो गाव आरो आंनाव खारसनबो फैखाबाय दा हाबाल' जानांसिगौ बाबा आच्छा बिदिसो होनबा माथो बेलाय जोबोद मोजां खौरां औलै बाबा बिराद मोजां खौरां दा आं हाबाल' जानांसो बाबा बिनिखायनो हाबा जासिगोनखायनो आंनि आखाइखौ नायजाफैदोंलै बाबा नोंजों आंना खाफालाव मा लिरनाय दं आंनि आखाइखौ नायनानै खोन्थादोब्रा आंना हाबाफोरा मोजां जागोन ना जाया आच्छा बिदिसो लाबो मेथाइया बोरो आखाइखौ नायनि आं नै बाबा नै नायथारदो गोख्रै आंनि आखाइ आरो आंनि खाफालाव मा लिरनाय दं गोख्रै खोन्थादो आंनो बोरो मोजाङै देखाय नायनि आं असम्भब बालक बे माब्लाबाबो जानो हाया माया बाबा माया जानो हाया माया असम्भब जाखो नों दायो जायजों हाबा जानो नागिरदों जुदि नोङो जिबनाव रंजा खुसि मोजां संसार जानो लुबैदोंबा बे सिख्लाजों माब्लाबाबो दा हाबा जा नङाबा नोंनि जिन्दागिया बरबाद जागोन मा बाबा आंलाय बोरै बरबाद जानांगौ जाखो आं बे सिख्लाखौ इमान मोजां मोनो बे सिख्लाखौ मोनाबासो आं बरबाद जागोन बाबा नङा बालक नों खोथाखौ बुजियाखै जुदि नोङो जिबनाव खुसि थानो लुबैदोंबा बे सिख्लाजों दा हाबा जा होनखादों आं बाबालै नों बेफोरखौ मा होनलाबायदों आं बे सिख्लानि थाखायनो इमान खस्थ' खालामदोंमोन बे सिख्लानि थाखायनो आं फायखानायाव 15 दिन हाबनानै थानांदों बाबा बेफोरखौ ओमफ्राय नोङो मा होनलाबायदों बे सिख्लाजों हाबा जानाङा औलै खाला बान्दर खेबसे होननायखौ बुजिया नामा आं वार्निं होखादों नोंखौ दा हाबा जाखा बे सिख्लाजों जुदि जिबनाव खुसि थानो लुबैदोंबा नङा बाबा बे माब्लाबाबो जानो हाया एबार भगवाना गावनो फैनानै आंखौ बे सिख्लाजों बोखादोंना लुसिफारा गावनो फैनानै आंखौ बे सिख्लाजों बोखादोंना थेवब्लाबो आं बे सिख्लाखौ गारनो हाया आं बे सिख्लाजोंनो हाबा जागोन बाबा बा बालक गावनि जिबनखौ अरनो गारनानै नों बे सिख्लाजों हाबा जाथारगोन आरोना गियाल'नानो बेस्ट अफ लाक नों जिन्दागियाव माब्लाबाबो खुसि थानो मोननाय नङा नायबाय थाखा नोङो दुनिया तो बोलता रहेगा रे बाबा किंतु अपन किसी से नहीं डरेगा साला डायरेक्ट हवा करेगा हम किंतु देखना बालक तुम्हारा जिंदगी बर्बाद हो जाएगा साला होता ही तो होने दो ये खाला झुकेगा नहीं साला मा बालक पुष्पा फिल्म नायनानै फैदों नामा साला आंनि सिगाङाव बिदि पुष्पा फिल्मनि डायलग होलाबायबाय थानो बाबा नायनायालाय नायदोंमोनलै दहाय बेनो गोसोआव फैलाबायदों ओमफ्राय बाबा बरबाद जाया दे आं बे सिख्लाखौ मोनाबासो आं बरबाद जागोन मिन्थिबाय नङा बालक आं नोंनि गासिबो जिबनफोरखौनो नायजोबखाबाय जुदि नोङो जिबनाव नोङो जुदि खुसि थानो लुबैदोंबा
बे सिख्लाजों दा हाबा जा होनखादों आं नोंखौ दा हाबा जा खोथाखौ बुजि बे सिख्लाजों हाबा दाजा होनखादों आं नोंखौ बे सिख्लाजों हाबा दाजा ओइ खालाबान्द साला नों बेहायसो दंखुमायो आं नोंखौ दिनै गारा आं नोंखौ दिनै सिथारथारगोन मा मैनाथि सना नों आंखौ दिनै बुथारनो नागिरदों औ आं नोंखौ दिनै सिथारगोन नैबे सिखाखौ नुदोंना नोङो बे सिखाजों आं नोंखौ दिनै सिथारथारगोन मा सना आंखौलाय मानो सिथारलाबायनो नोंलाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आं दिनै नोंखौ सिथारगोन आं होनदों बे सिख्लाजों हाबा दाजा मा बाबा हाबा दाजा मानो आं नोंखौ दिनै सिथारगोन आंखौ सिथारगोन मानो दा हाबा जाखा बे सिख्लाजों नङाबा नोंना जिन्दागिया बरबाद जाखागोन आं नोंखौ दिनै सिथारगोन दा हाबा जाखा बे सिख्लाजों आया आया मा जालाबायखो दिनैलाय आं बे दिनै नोंखौ सिख्लाजों सिथारगोन माब्लाबाबो दा हाबा जाखा नोंखौ जुदि नोङो सिथारगोन। जिबनाव खुसि थानो आं दिनै लुगैदोंबा नोंखौ बे सिख्लाजों सिथारगोन। दा हाबा आं जाखा दिनै नोंखौ बे सिख्लाजों सिथारगोन। दा हाबा आं जाखा दिनै नोंखौ आं होनदों सिथारगोन। नोंखौ बे आं सिख्लाजों दिनै दा नोंखौ हाबा जाखा सिथारगोन। बे आं सिख्लाजों दिनै नोंखौ दा हाबा सिथारगोन। जाखा जुदि आं नोङो दिनै नोंखौ जिबनाव खुसि थानो सिथारगोन। लुगैदोंबा आं दिनै बे नोंखौ सिख्लाजों सिथारगोन। दा हाबा जाखा बे सिख्लाजों दा हाबा जा होनदों आं नोंखौ बे सिख्लाजों दा हाबा जा जुदि नोङो जिबनाव खुसि थानो लुगैदोंबा बे सिख्लाजों दा हाबा जा आं नोंखौ दिनै सिथारगोन आं नोंखौ दिनै सिथारगोन आं नोंखौ दिनै सिथारगोन बे सिख्लाजों माब्लाबाबो दा हाबा जा बे सिख्लाजों दा हाबा जाखा बे सिख्लाजों दा हाबा जाखा सिरि थादो नोंसोर सिरि थादो आं खोनासंनो हाला सिरि थादो नै माथो सिमांसोमोन होद मा गिलु बालु सिमांलै बेलाय होद माबायदि मोनजोबलायदोंलै फाग्लासो होद साला गोसोखौनो माबायदि मोनजोबलायदोंलै नै माथो सोरांबायानो होद साला गोथैखौ फन हरनांसिगोनलै गोख्रै हेलौ गोथै भाइ बहा दंब्रा नोंलाय नै आं न'आवनो दं माथोमोन माने हाबायाबो नै खाथिनिफ्राय खाथि फैथारबायना हाबानि खबर होनो मानसि सासे नांफागौमोनलै आंनो नों थौदोब्रा आंजों ए हाबानि खबर होनो थांजागोन दा थ' थांबालाय औ दे गोख्रै रेडि जानानै थादो ओंखामफोर जायाखैबा जाखादो